माला लाइभ खालामदो? लाइभ खालामनो आं बिराद दसे दंबावबाय दे। मोदै गबायलै। नानि नोंनि मोजांखौ नों बुंना लादे। नानि। नानि नोंना मा नाम? अलखा मुसुमातारि। अलखा। ओमफ्राय नों मा जायगानि? सिखरसिलानि। सकर सिला। नों मोनानि 8थायाव मानो बथल खनफैदों? सोर मामिया थिनदों ना बाबाया थिनदों? मा। माया थिनदों? बे बथल सेरसेयाव बेसेबां मोनो? सेरसेयाव 15 थाखा। सेरसेयाव 15 थाखा। ओमफ्राय मोनानि 8थायाव नों गियाखै नानि? ओहो। मानो? नों स्कुल फरायोना नानि ना? औ। बेसेबां क्लासाव फरायो नानि नों? ग' थाखोआवनो। ग' थाखोआवनो? आब' अनजिमा मोनाबो स्कुल गिदिराव जोंहा फिसाया। आब' अनजिमायाबा सोर? जोंथ' बेखौ सिनायला नानि। जोंनि आब'। नोंसिनि आब'आ स्कुल गिदिर, मा स्कुलाव फरायो बियो? स्कुल फरायो। स्कुल सिलायावनो फरायो? गलांसिगोन। गलांसिगोन। बेसेबां क्लास फरायो नोंसिनि आब'आ? बिनि क्लासखौ मिथिया। मिथियाना? नोंथ' बुहुद समायना नानि। मोनानि दा बेसेबां जाखो? 8:21 जाबाय। नों गियाखै नानि हारसिं बथल नागिरनो? गियाखै? आबौबो एखमबा खनफैयो। एखमबा एखमबा खनफैयो? ओमफ्राय सानफ्रामबो खनफैया? सोर? नोङो नोङो एखमबा गोसो जाबा खनफैयो। आदसा, नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसो नानि? लेखा फरायनानै डाक्टार, इन्जिनियार मा जानो गोसो नानि नों? हा, नों मा जानो? डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो गोसो दे नानि नों? दे बुंदो दे, मा जानो गोसो दे नानि, बुंदो दे। सोर थिना? नोंखौथ' सोर थिनामोन? मामि थिनदों? मामिनि नामा मा नाम? नोंसिनि मामिनि नामा मा नाम? आं बिनि नामखौ मिथिया। मामिनि नामखौ मिथिया? आदसा, नोंसिनि बाबानि नामालाय? लाख'। आलाख' मा? गैला। हा? गैला। खालि आलाख'ल'? आदसा, नों बे सखरसिलानि स्कुलावनो फरायो? औ। आदसा, नों मोनानि 8:21 जाबाय, 8:22 जाबाय, दाथ' 8:22, नों गियाखै नानि हारसिं बथल खननो? मानो? नों सानफ्रामबो खनखायो ना एखमबा एखमबाल' खनो? एखमबा फुङाव खनो। एखमबा लेखा फुङाव? फरायनानै। एखमबा लेखा फरायखांनानै नों खनो? फैसाखौ सोर लायो? ओमफ्राय नोंसोर बथल खननाय फैसाखौ सोर लायो नानि? मामि। मामि? मामिनि नामखौथ' नों मिथिया? ओमफ्राय नोंसिनि बाबानि नामा आलाख'? टाइटेला मा नानि नोंसिना? हा? टाइटेला? टाइटेलखौ आं मिथिया। नोंनि टाइटेला दैमारि, बसुमतारि, नार्जारि, ब्रह्म, इस्लारि, मा बिनोमोन? हा? ब्रह्म, दैमारि, नार्जारि, इस्लारि, मा नोंसिना टाइटेला? मा नाम सोंलै। आं मिथिया। बावबाय नोङो सासे नोङो खथाखौ नानि। सिनायो दा? नोंना मा नाम नानि? नोंना मा नाम? अलखा मुसुमातारि। अलखा बसुमतारि। मा नोंसिनि आदसा, मामिनाबो बसुमतारि जागोन, बाबानाबो बसुमतारि आदसा। जागोन, बेथ' नंगौना नङा? नोंसिनि दादाया लेंहरलाय। नानि। दादा। दादाया लेंहरदे दादाया। थांसैनो नोङो? न'आव थांगोन नानि, थांगोन। आं नोंसोरखौ दिनै सासे बर' गथ' आलाय सिलाय मोनानि 8:22 टाइमाव जेरै बिदि बथल खनला बायदों, प्लास्टिक बथलखौ मोनो नो, माइनाव बथल या जरना बथल या एनि बथलखौ मोनो नो। दे नानि, आंनिफ्रायथ' आं जेबो हरनो हाया, आं एफा मानसिबो नङा। नोंसोरो दिनै बथल खननांला। दिनै केजियावसो नोंसोर 15 थाखा मोनो दा? दिनै नोंसोर बथल खननांला, लेखा फरायहैदो, मोजां उन्दुहैदो। आं 1000 हरबाय दे नानि। दे नानि, ओरै फै, ओरै फै। नों लेखा फरायनानै मा जानो? डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो? दे बुंलाय। डाक्टार? साननानै नाय, दिनै सासे गथ'आ लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो। दिनै बे गथ'आ दिनै मोनानि खयथा जाखो टाइमा? मोनानि 8:25आव स्कुल ड्रेस गाननानै बथल खनगासिनो दं। दिनै बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मा सानदों, मा पलिसि खालामदों? आंथ' बेखौ जेबो बुंनो रोंला, आंथ' बेखौ जेबो बुंला। जायखिजाया बे सासे नों क थाखोआव फरायोना? सासे क थाखोआव फरायनाय गथ'खौ बथल खनलाबायोबा गोसोआव दुखु मोनो या गाबखांनाय फैयो। बेखौ जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बिदि उन्दै उन्दै बैसोआव बथल खननाय, मोनानि दिनै नै मोनानि 8:25 जाबाय। 8:25। औ, 8:25आव दिनै सासे जोंनि बर' गथ'आ, मा जायगा मोनलाय नानि बियो? सखरसिला। सकरसिला पिकनिक स्पट, धिर बिल ना? औ। बेहाय जुदि मोनानि 8:25आव, जुदि 8:26 जाबावबाय, 8:26आव बथल खनलाबायोबा गाबखांनाय फैयो, बिराद दुखु मोनो। माने नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसोमोनलाय? डाक्टार। दा सासे गथ'आ लेखा फरायनानै क थाखोआव एलकेजिआव फरायनाय गथ'आ लेखा फरायनानै डाक्टर जानो गोसो। दिनै बियो नै बथल खनबायनानै जुदि माइनाव बथल नै माइनाव बथलखौ थाइसेल'बाव बेबो। जुदि दामा। पार केजि बेसेबां मोनो माइनाव? बे बथलखौ सेरसेयाव बेसेबां मोनो होनदों? सेरसेयाव 15 थाखा मोनो। बे गथ'आ सेरसेयाव 15 थाखाल' मोनो। बे गथ'आ नै मा सेफटि दङ? बे गथ'आ नै नायल' जाल' नै, बे गथ'खौ नाय, नायल' जाल' अन्थाव बाथाव गथ'आ दिनै सेरसेयाव 15 थाखा बथलनि खरा। जोंनि बर'आवबो बथल खनग्रा सासे एलकेजि, नों क थाखोआव फरायनाय नानि? नानै खिन्थु नोङो बिदि खननो दरखार गैयामोन, नों लेखा फराय। दिनैनिफ्राय नों खननांला। आं खननाङा दे। बेसेबां हरदों नानि दिनै? 1000 दा? खननाङा दे नानै दे। दिनै नों बथल खननांला। नों दिनैनिफ्राय बादो दे नानै दे, नों लेखा फराय, लेखा फराय दे नानै दे। लेखा फरायदो दे। लेखा फराय, नों फैनाङा दे। नों सासे लेखा फरायना मा जानो गोसोमोनलाय नानि? डाक्टार। सासे डाक्टार। नों बेखौनो फरायबाय था। सासे डाक्टार फरायनो गोसो जादोंबा नों बथल खननाङा। मामिखौ बुं, ओइ थुलुंगा, ओइ थुलुंगा, बै आंनि माबा बै गारि माबायाव दं दे, आं नाम्बार हरनो बिमानो। आङो नोंसिनि मामिया नोंनि लेखा फरायनायाव अभाब जायोबा आंनो फन हरनो थिनदों जानो दे। दादाया। मबाइल गैया। मामिना मबाइल गैया। औ, सोरनिबा हरनोसै मा जायो? सोरनिबा आं नाम्बार हरगोन। नों सोरनिबा। आङो लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो, आंखौ बथल दाखरनो हो। ओमफ्राय नैबे दादाया आंनि फरायनायाव माबा मोनसे उसुबिदा जायोबा आंनो फन हरनो, नैबे नाम्बाराव फन हरनो थिनदों होननानै आंखौ बुं दे, नायहरगौ दे, आं नाम्बार हरगासिनो दं। बै खलथायाव दं, खलथायाव, बे खारदै खलथायाव। नानि, नोङो लेखा फराय, नों बिदि खननाङा दे दिनैनिफ्राय दे। दुखु दंलै, गोसोआव गाबखांनाय दं। जों दिनै सासे बर' गथ'ना आयै सनालै। नों अन्थाव बाथाव गथ', नोङो बिदि खननाङा नानै दे, मोना गुना नोङो लेखा फराय, बिदि फैनाङा नानै दे, नों खननाङा दे, बथल खननाङा दे। नों मा नाम होनदोंमोनलाय मा नानि? अलखा। अलखा मा मोनलाय? बसुमतारि। अलखा बसुमतारिया दिनै मोनानि 8:28 जाबाय। बथल खनफैदों नानिया, नों खननाङा जानानै दे, दिनैनिफ्राय खननाङा दे। ओमफ्राय नों बथल खननाङा दे, नों लेखा फराय। नोंनि फरायनायाव माबा मोनसे माबा जायोबा जादों दा। नानि, नों बथा। नोंनि फरायनायाव माबा मोनसे जायोबा आं हरजोबगोन जानो दे। 09988। सासे उन्दै माबा बेखौ माबा खालामगासिनो। मा खालामदों? दिनै मोनानि 8थायाव नैब्रा गथ'आ बथल खनगासिनो दं। बथल खनगासिनो। 099। UPPL मिथिबायना नानि? बुं दे। नोंनि बे लेखाखौ लाना थां दे। 09988713 अलंबार दैमारि UPPL निफ्राय सासे आदाया फैदोंमोन, फरायनायाव मा नांगौ हरजोबगोन होननानै बुंदों। सासे क्लास 8। नों बेसेबां दं खथाखौ फरायनाय ना? अन्थाइ नों जायगाया मा नाम मोनलाय नानि? सकसिला। सकरसिला। ओमफ्राय आं नोंनो 1000 फैसा हरबाय। मामिया मामिखौ बुं फरायनायाव माबा मोनसे जायोबा बेहाय फन हरनो थाखाय दे। बेखौ गारना दे नानि दे। बेखौ नोंसिनि मामिनो दे। नानि ओरै फै, ओरै फै नानि, मामिनो हैदो बेखौ। थुनानै आराम लांनानै। नोङो फरायनानै मा जानो गोसो मोनलाय नानि? डाक्टार जानो गोसोमोन ना? फरायनानै डाक्टार जा। आरो मा नोंथ' फन हरनो रोङाना आंनो, मामिनो आंखौ फन हरो दे, गाबोननो फन हरो दे आंखौ दे। दे दे नानि दे, थांदो दे। आङो नोंनो 1000 फैसा हरबाय। नोङो मोजाङै फरायनानै मा होनो डाक्टार जानो नै बे गथ'आ डाक्टार जानो बे बहुद नानि सुन्दरै नोङो। नानि नोङो नोङो बथल खननांला दे दिनै दे। राखनसै दे, राखनसै दे। नों बथल दाखनसै नैबे। आं मामि आंखौ बथल खननायखौ बादा होदों। आं आंनि फरायनायाव एसे नांगौबा नैबे नाम्बाराव फन हरनो थिनदों होनना बुंहैदो दे। बथल खननांदो नानि दे।